बिसा आरो बिसानि गेजेरावनो माखासे जेंना जेंसि जागासिनो दङ बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे मोजां जादोंना गाज्रि जादों इयुन जोलैनि थाखाय इयुन जोलैया बेखौ सोलोंनो हागौ माखासेया सासे मानसिनि थाखायनो जानला मोनला बखिलागासिनो दं माखासे जेंना सोमजिगासिनो दङ बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो एसे गोथौयै साननानै नायनानै आङो नोंथाङा मा बायजाबाय नामा सोरबा बायजादों नामा बायजादोंना फानजादों बेखौथ' नोंथांमोना नुगासिनो दङ माखासे बाथ्रा खोनादों इउटुबारफोरजों माखासे सोरखारफोरा माने फैसा थाखा होदों नोंथाङा मोन्दों नामा जायनि मोनसे बड'लेण्ड टाइगार नोंथाङा माखासे माने गले गले रायखांबाय थायो मा जाहोन दं नोंथांमोनजों माबा मोनसे पार्सनेलि मा दं नामा दुश्मन दं नामा खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोंनि खाथियाव दङ जेम्स आदा आरो देरासा इस्लारि आदा बिथांमोना आंनि बे चेनेलाव नुजादों दिनै गिबि खेबनि थाखाय नोंथांखौ बरायनाय थाबाय आंनि चेनेलाव अब्ला नोंथाङा माबोरै दं दासान्दि आङो मोजाङै दं फंबाय बहुत मोजां ना ओमफ्राय न'खरावबो मोजां ओमफ्राय दासान्दि सोलिनायफोरा गासैबो मोजां ओमफ्राय आं नोंथांनाव मोनसेल' बाथ्रा सोंनो लुगैयो आरोना बे बाथ्रायानो जाहैबाय दासान्दि बिसा आरो बिसानि गेजेरावनो माखासे जेंना जेंसि जागासिनो दङ बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे मोजां जादोंना गाज्रि जादों इयुन जोलैनि थाखाय इयुन जोलैया बेखौ सोलोंनो हागौ माखासेया सासे मानसिनि थाखायनो जानला मोनला बखिलागासिनो दं माखासे जेंना सोमजिगासिनो दङ बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो एसे गोथौयै साननानै नायनानै आङो फार्स्टआवनो आं बिसाखौ रेसपेक्ट होखायो मानो होनोब्ला गुरु पबित्र आदा दिपक आदा सोरबा पंकज आदा जिसास ओमफ्राय सपन आदा माने आरो गोबां सिनियर दंबावो आं बिसोरखौ माने आंनि देरसिन गोजा बिसोरो गासैबो माने बिसोरो माने जेबो साननो रोङि बेफोरबायदि मानसि नङा बे फैला आदा मेन्डेला आदा माने बिसोर गासैबो गोरों गोजाखा गासैबो मिथिखागौ आं बिसोरखौ फार्स्टआवनो रेसपेक्ट होयो बेनिखायनो जाय दिनखालिनिफ्राय बिसाया जोंनि गोरोन्थिखौ बा आंनि गोरोन्थिखौ नुनानै आंखौ माबा मोनसे खालामबाय आं बेनिफ्राय बिसानि सायाव जेबो बुंखायाखै मानो होनोब्ला बिसाया माबा मोनसे साननासो बानायदों नंगौना नङा बेयाव आंहा बिसोरखौ बुंनानै दावराव खालामबाय थानो लागा जेबो गैया मानो होनोब्ला आं दावराव खालामबाय थायोब्ला आं माबा मोनसे बुंबाय थायोब्ला फैसा दङ होननानै एलबाम बानायनो थांगोन माबा बानायनो थांगोन माने बेयाव सन्माननि बाथ्रा थायो नंगौना नङा दिनै आं बिसानियाव माबा मोनसे एप्लिकेसनबो लिरबाय एलबाम बानायनो होननानै होबाय नंगौना नङा आं रिजाल्टखौबो नेनो हानांगोन नंगौना नङा रिजाल्ट फैनाया लासै गेजेराव आङो रिजाल्ट फैयालासिनो हाबसनोब्लाथ' माबा मोनसे दावराव जाखागोन होमबा दसे धोर्ज थायोमोनब्ला माबा मोनसेबो जानो हागौमोन दिनै धोर्ज माने दसे सम नेनो हायियाव मा जाखो माने बोसोरनै नेग'नायनि उनाव बिसाया आंथ' सानो बिसाया जोंखौ माने सानसेब्लाबो एक्सेप्ट खालामफिनगोन आंनियाव फोथायनाय दंमोन माने पारमानेन्ट बिसोरो जोंखौ बेबायदि खालामखानाय नङामोन जास्ट जोङो 3 बोसोर 4 बोसोर बा धोर्ज हमनो थायोब्ला एसेबां गिदिर जोङो दावराव जानाय नङामोन जेनेबा दिनैनो बेन खालामबाय गाबोननो एप्लिकेसन लिरबा बोरै जानो आं लासिंसिं नंगौना नङा आङो नों दिनै आंखौ बेन खालामथारबाय आं गाबोननो बोरै एप्लिकेसन होनोलै लासिंसिंनो बेनिखायनो आङो सानदोंसोमोन मोनसे समाव आं एप्लिकेसनबो होगोन बिसाजों रायलायगोनबो आरो गासैबो बिदा गोजाखा गासैबो बिदा बर'नि फिसा बिसोरथ' गुबुननिफ्राय जोनोम जाना फैनाय नङा अब्ला बिसोरथ' जोंनि सायावबो बुजिखागोन बेफोरबायदि आरो आं साननाय बेनिखायनो आं दावराव खालामनो सानखायाखै आरो बे बुस्थुखौ होमबा नोंथांनिसिम बेखिनि मोनसे बाथ्रा थांबाय आरो मोनसे बाथ्रा दंबावो जे समाज बिजोंनि गेजेराव जायनि मोनसे बड'लेण्ड टाइगार नोंथाङा माखासे माने गले गले रायखांबाय थायो मा जाहोन दं नोंथांमोनजों माबा मोनसे पार्सनेलि मा दं नामा दुश्मन दं नामा जेबो पार्सनेलि दुश्मन गैया बेनि स्टार्टआ जाहैदों गेमस्रिनिफ्राय लानानै आंखौ रायग्राखा जादों बेयो बेनिफ्राय आं बिनि थिंकिंखौ नोंनो बुजायना होनोसै बेनि थिंकिंआ बेनि साननाया ओरैबायदि डेन्जार बेयो सानफ्रोमबो मानसिजों नांलायनो बुलायनो सानबाय थायो बेनिफ्राय आं बिनि साननायखौ बुंना होनोसै बियो आंखौ ओरैनो बुंबाय थायाखै बियो आंखौ आंनि लाइफखौ बरबाद खालामनो नागिरगासिनो दङ जेम्सनि लाइफखौ मा खालामनानै मा बुंनानै बरबाद खालामनो हागोन बेयो आंनाव टारगेट लाबाय दङ ओरैबायदि दा बड'लेण्ड टाइगार आमायसोआ आंखौ गाज्रि बुंनायावबो गोबां मानसियानो ओरैबायदि मोजां मोनो मानो होनबा जायफोरा साननो रोङा गोबां साननो रोङि मानसि दङ जोंनि गेजेराव जायफोरा साननो रोङा बे बुंबानो बिराद मोजां मोनो मिथिबाय बे बुंदो बरिया बुंबाय जेम्सखौ बरिया बुंदो माने बिसोर सानाखै ब्रेनखौ इउज खालामाखै नालाय बिसोरो मा बे टाइगार बुंनायखौनो जोबोर मोजां मोनो अब्ला जायफोरा टाइगार बुंनायखौ मोजां मोनो आं बिसोरखौथ' धन्यबाद होयो आंनिफ्रायथ' बिराद धन्यबाद बेफोरबायदि मानसिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जादों दिनैसिम बुलाय बुजाय बुथारलायगासिनो दङ माने सासे बुंबा बेजों सानालासिनो बेजों लोगो जाफाजोबो
बे मोनसे थासारि जाना दं जोंनि बर'फोरनि गेजेराव दा इउज खालामनांगोन नैखौ बे एसेबां गाज्रि बाथ्रा बुंदो मादार मा होनदो माने बे बाथ्राखौ बर'यै बुंनायबा बोरै बेसेबां गाज्रि खोनांगौमोन हिन्दी खायसो स्टाइल खोनादो बर'यै बुंनायब्ला बे बाथ्राया गावनि बिमाखौनो इदि होनोबा अब्ला बे बाथ्रायावबो कमेन्ट बक्सआ एसेबां मोजां हरदो होमबा बैसोरनि मेन्टेलिटिखौ नाय बुंग्राखौथ' बाद दोनदो कमेन्ट बक्सनि मेन्टेलिटिखौ नाय बे मायाव इउज खालामदो अब्ला जोबथारनायाव मोनसेल' कुइसनसै बे कुइसना जाहैबाय नोंथांनि गुबै थांखिया मा जेनेबा दाथ' नोंथाङा 1 लाख बेसेबा 20,000 साबस्क्राइबार दङ दा नोंथांनि गुबै थांखिया जेनेबा दा फैबाय थानाय समाव मा जेनेबा आंनिया बिराद मोनसे टारगेट दं आंना लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मानो होनब्ला आङो गथ'फोरनि थाखाय माबा मोनसे खेला धुला फोरोंनानै गथ'फोरखौ लामा देखायनो हागोन नामा दा जोंनि बर' हारियाव माने गथ'फोरा ओरैबायदि माने जेबो बुजिस'नानै मोनाखै लाइफखौ बबेथिं लांनांगौ मा खामानि मावनांगौ माने खामानिखौ मावोब्ला बोरै मावनांगौ जेरै सोरबा गथ'फोरा दोङो मुम्बाइआव खामानि मावनो थाङो मुम्बाइआव मावनो थांनानै मा जायो 7 मास समाव फैसा लादो गामियाव लोगोफोरजों सेंग्राफोरजों गिदिंजोबनानै फैसाखौ फोजोबजोबनानै ग्रोब थांफिनो बेदर जाबाय लोगोफोरजों दोखो गिदिंबाय ग्रोब थांफिनो लाइफखौ बुजि मोनाखै गथ'फोरा बेनि थाखायसो आङो मा गथ' सोरबा आंखौ 5,000 जोन नायो 6,000 जोन नायो 7,000 जोन नायो आंनो लाख भिउखौ नाङा आंनि जा मोजां बाथ्रा बुंदों आंखौ 7,000 जोन मानसिया नायदों ना बे पारफेक्ट गथ'आ नायदो पारफेक्ट गथ' नायदो 5,000 जोना आदा बुंनायाव जोङो दिनै माबा मोनसे जाबोबाय बे बुंनायाव लानानै जों खामानि मावनो गोसो दं बेसेबांबा कल आंनियाव आं इउटुब नाम्बारखौ होना होबाय बेसेबांबा वाट्सएप आदा नोंनि बाथ्रा लानानै जों खामानि मावगासिनो दङ नों जानला मानला बाथ्रा बुंना दे आदा नांलायनाङा आंखौसो बुजायहरो नोंनि बाथ्राखौनो लानानै जों खामानि मावदोंबा नङा नङा जों फैसाखौ बोरै दोननांगौ बेखौनो मिथिबावोमोन सोरबाया हाजिराल' मावबाय थादों कम्पानियाव LIC दोनना लानांगौ रोङा आंनाव कल हरो फंबाय नोङो मास मोनसेयाव 20,000 मोनोबा नों पार मान्थ 4,000 LIC दोनना ला नोङो 10 बोसोराव बेसेबां जाहैगोन LICआ आं बेफोरबायदि आदा दिनैसो नोंसो बुजायबायलै होनना बुंहर आंखौ आं होनबायना बेनोथ' कम्पानियाव मावना फैदो गामियाव फैदो बेरायफैदो जादो साख्रि मावनाय बायदि फोजोबजोबना ब्लक थांफिनो लाइफखौ माने बुजियाखै आं बैफोर गथ'फोरनि थाखायसो आं इउटुब बानायो जाहाथे सोरबा एसे गथ'फोरा बुजियो खोमा आं बेनिखायनो नाय मालाबा ओरैबायदि फाल्तु भिडिअ बानायो भिडिअ सिख्ला थाबानो लाख भिउ जायो खिन्थु बे भिडिअ मिनिंलेस जेबो गैया बे भिडिअ जेबो गैया नाथाय मोजां बाथ्रायाव 5K 10K खिन्थु पारफेक्ट मानसिया नायदाङा बे दुखु गैया 10,000 जन मानसिनि थाखाय बहुत नोंथांसिम गोजोननाय थाबाय दा लोगोसे आङो देरसा इस्लारि आदानियावबो मोनसे बाथ्रा सोंगोन नोंथाङा मा बायजाबाय नामा सोरबा बायजादों नामा बायजादोंना फानजादों बेखौथ' नोंथांमोना नुगासिनो दङ माखासे बाथ्रा खोनादों इउटुबारफोरजों माखासे सोरखारफोरा माने फैसा थाखा होदों नोंथाङा मोनदों नामा केमेरा मोनबायदां थाखा फैसा जेबो गैया केमेराया आंना दङ फुराना केमेरा दङ सोर होनाय आंनो बायना लानायसो खिन्थु बायजादोंना फानजादों नोंसोरथ' नुगासिनो दङ दाखालि मोनसे बाथ्रा एरखांदों आदा राजाया बुंदोंमोन जे माखासे इउटुबारफोरनो सोरखारा बा UPL सोरखारा फैसा होदों रां होदों होननानै दा नोंथाङा बेखौ मोनदों नामा बेखौ आं सोंनाय जादों आरो नोंथाङा गाज्रि मोननाङा खोथाफोरखौ बुंलाङोबा सोरनिबा थाखाय दुखुनांथावबो जाहैनो हागौ इनभाइटआलाय खालामा नङा खालामदोंमोन खिन्थु मा खारननि थाखाय इनभाइट खालामदों आङो बेखौ मोनथिया जानो हागौ बेबायदि बायलाय फानलायनि थाखायनोमोन खोमा खिन्थु आं थांनाय जायाखै आरो बेबायदि अबस्थायाव ओमफ्राय आंखौथ' नुगासिनो दं बेफोरनि थाखाय गिदिंबाय थागासिनो बेलेग जेबो गैया आरो आं फंसे बाथ्राखौ बुंनो लुगैयो बिथाङा जाखिनि खरसा खालामदों निजिनिफ्राय खालामदों बिथाङा माखासे एक्स एनडिफोरनि हेफाजाबजों खालामदों नाथाय सोरखारनि थाइसेबो रां गैया बेहाय जों बिथांजों लोगो मोननाया बोसोरसे जाबाय बे बोसोरसेयाव जों जेबो बेबायदि सोरखारनि सापर्टखौ जों नुनो मोनाखै जुदि जों नुयोबा बेखौ जों बुजिगोन सासे सानै ओरैनो हरदों आरो आंनि थांनाय मानायफोरखौ बुंखाबाय एक्स एनडिनिफ्रायनो हरदों एक्स एनडिबिनिफ्राय मालाबा समाव मोनदों ओमफ्राय किसुमान मेनटेनेन्स जायो आङो मेनटेन खालामनानै थादों गिदिंदों बेबायदि आरो ओमफ्राय आरो मोनसेल' बाथ्रा सोंबावनो लुगैयो आं दासान्दि सोलिगासिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव मिसा आरो गेमस्रि बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा ना जेबो बुंनो साना बिनि गेजेराव माने बिथांमोननि माबायानो आलादा नालाय माने आं सानदोंमोन आं बेफोराव हाबसनथ'ला नामा बेबायदि सानदों आरो जेन'बा आं बिनि सायाव बुङोब्ला सोरनिबा थाखाय बिस गोनांबो जानो हागौ ओमफ्राय नंगौ कालसाराव माखासे भुलफोरा जाया नङा जालांदों बेफोरखौबो सुद्रायफिनलायनांगौ समनि गेजेरावहाय
बिसोरबा माबायदि थांखि लानानै दं बेवहाय जुदि जों ट्रोब हाबनानै बे जायाखै होनना बुंब्लाथ' आरो जोंसो जागोनलाय बेखायनो आं बेखौ बुंनो सानाखै आरो बिथाङा जोबोर मोजां रिप्लाइ खालामबाय अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा एसेबाबो जुदि मिनिनो ओंखारदोंबा जुदि दुखु मोनदोंबा जुदि गोसोआव एसेबो रंजानाय मोनदोंब्ला नोंथाङा हाजासे भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालाम बिथांनि चेनेलनि मुंखौ बिथांनिबो चेनेल गाहायाव मोनगोन डिसक्रिपसनाव बे थांना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय हाजासे सापर्ट खालाम जै बर' हारिनि जै मावनो दं गोबां खामानि ना